खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनै 33थि थैनाय सान आरो बे थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन जायगाफोराव गोबां हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। दा थिग बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा थुलुंगाफुरियाव थामहिनबा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मांखरसालि बे मांखरसालियाव सानसेनि हाबाफारि लानानै बिथांनि जे थैनाय सान बे थैनाय सानखौ फालिनायखौ नुनो मोन्दों। आरो बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' जों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर आरो फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियावनो आसामनि मन्त्रि बिथां उर्खावगोरा ब्रह्म, एमएलए बिथां जयन्त बसुमतारी, इएम बिथां रेवरेवा नार्जारी, एमसिएलए बिथां पबित्र बर'जों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां गेदेमानि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिखौबो नुनो मोन्दों। बे समाव बर' हारिनि थाखाय दिनैनि जे सान बे दिनैनि साना दुलाराय बर' माहारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव सम। दिनैनि सानावनो गेदेमा बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्म बे उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गावनि आगोमा जिउखौ खोमाना लानो गोनां जादोंमोन आरो बे बर' माहारिनि थाखाय मोनसे सुख'हायै खहा। लोगोसेनो दिनैनि हाबाफारि बे हाबाफारियाव जों नुनो मोन्दों जे गुबुन गुबुन हारि माहारिनि धोरोमारि आफादफोर बे आफादफोरा बिथां बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोजोननि थाखाय बे समाव आर'ज गाबनायखौबो नुनो मोन्दों। थारैनो बे समाव बिथांनि सोरगोआरि थामहिनबा जिउ सोलेरा आलो गोजोनै थाहैनायनि थाखाय बे समाव गुबुन गुबुन धोरोमनि सिबियारिफोराबो बिथांनि गोजोननि थाखाय बा बिथांनि गोजोननि थाखाय जिउमानि गोजोननि थाखाय आर'ज गाबनायखौबो बे समाव नुनो मोन्दों। बे समाव गुबुन गुबुन दैदेनगिरि थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरिया बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मा फोरमायदों नोंथांमोननि गेजेराव होनि। थानांगौ हारिया बुमा बड'फानो बर'नि बिफा दान्दिसे आज्रोम जिरायनाय गैयै अबसे ओंखाम जानो सम गैयै नों बारहुंखा बायदि फैनानै मावनानै दिन्थिलांबाय फोरोंलांबाय इयुन जोलैनो बड'लेण्ड सोरजिनो बर' हारिनो दिनै नङाब्ला सिनायथि गोमाबायमोन हारिया गोदो उन्दुहाबना थाबायमोन आन्दायना बड'फानो खांनायनि लामा गेजेराव अबथिरा नोंनि जिउ गोमानाया जोंनि गोरबोआव जोबनो रोङै दुखु गालांबाय। एबसुनि बारग' आफादगिरि
आरो बर' माहारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनै 34थि थैनाय सान आरो बे थैनाय जि सान बेखौ जोङो थुलुंगापुरि बे दतमायाव जोङो फालिदों आरो बेयाव गोबां जोंनि फरायसा फरायसुलि रायजो राजा आरो गोबां गेदेमा बिथांमोना बाहागो लाफैदों माहारियारि आफादनि गिबियावनो बड'फानि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों जाहाथे अराय सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो आरो जोङो थांना थानाय जिखिनि बर' फिसाफोर दङ एबसुनि हाबा मावनाय बर' माहारिनि हाबा मावनाय आरो बर' हारिनि जिउ खुंनायाव अराय बिथांनि जि आशीर्बाद आरो थुलुंगानायखौ जों मोनगोन फुंबिलिनि आर'ज साननि हाबाफारि बिनि उनाव फिरफिला बिरहोनाय आरो बड'फानि जि माने गोथार थावनि जेराव बड'फाखौ जोङो दोनदों बे जायगायाव जोङो बिबार बावनाय हाबाफारिया जालांबाय आरो मुलुगनि गोजोननि थाखाय आरो गासै बिथिंनि सुबुंनि मोजांनि थाखाय सर्व धर्म प्रार्थना गुबुन गुबुन रिलिजियास ग्रुपनि मोनसे प्रेयार जों हाबाफारि लादों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों दिनै जिहेतु दुखुनि सान दिनै बड'फाया जोंनि गेजेरनिफ्राय बे सानावनो अबथिरायै नागारलांदोंमोन जोंनि बै थासारिया बै समा जोंखौ दिनैबो दुखु होयो आरो बिथाङा थाबावनायमोनब्ला हारियाव आरोबाव मोजां खामानि जाबावगौमोन साबसिन हामसिन हारिया दिनै जि मोनसे अबस्थायाव दङ बिनिख्रुइ बांसिन जों आरोबाव जौगाबावगौमोन दा दिनै बिथांनि एबसेन्सआव बिथांनि जिखिनि आद्रा सिमां बिथांनि जिखिनि मावनो थालांनाय जिखिनि बिथिंफोर दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि दख'रानि दालायनि जिल्ला मिरु गासै मावथि बिथांमोना दिनै समायखिरा लानानै हाबा मावगासिनो दङ बड'फानि आदर्श बड'फानि प्रिन्सिपाल आइडिय'लजि जों खुनु कारनाव खुनु बिन्दोआव जाहाथे बियो कमप्रमाइज जाया आरो माहारिनि थाखाय डिटारमिनेसननि गेजेरजों जों गावखौ बावसोमनानै बड'फाया जेरै गावखौ बावसोमदोंमोन बे एखे बावसोमनायनि आदर्शआ साफ्रोमबो एबसुनि मावथि बिबानगिरि बर' माहारिबादखौ मोजां मोनग्रा अनसायग्रा हारिखौ जायफोर अनग्रा सुबुंफोरनि गोसोआव अराय थांनानै थायो जों बेखौनो हास्थायगोन आरो गोग्लैसोनाय गादबजानाय नासयजानाय राव हारिमु थुनलाइ बिथिंजों जोङो जेथिंबो सेदलि भेदलि मोनसे थासारि गाननाय जोमनाय आरो जोंनि थांना थानाय जानाय लोंनायनि थासारिया सेरखाय बेरखाय जाना दंमोन बे थासारिनिफ्राय बड'फाया खौसे खालामबाय आलादा रायजो बड'लेण्डनि दाबि बिथाङा दैखांबाय मास पिपोल मास रेभलिउसननि मोनसे मबिलाइजेसन आरो बेखौ लानानै भारत आरो आसामाव मोनसे सेन्सेसन सृष्टि जाबाय जाय मोनसे नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेल मोनसे एटेनसन ड्र खालामनो हादोंमोन आरो बे एटेनसन ड्र एट्राक्सन हारिनि खौसेथिनि गेजेरजों गावनि राजनितिक संबिधानिक गणतान्त्रिक अधिकारनि थाखाय जि आलादा रायजोनि जि आवाज दैखांनायमोन बिनि बिथायावसो दिनै बिएससि गोरोबथा बिटिसि गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथा आरो बेयाव बड'फायानो गुदि आरो गिबि आरो बेखायनो जोङो सानफ्रोमबो बड'फानि आदर्शखौ लानानै इयुन जोलै स्कुल कलेज इउनिभारसिटियाव जेसेबां दङ बिथांमोना मोनसे आत्मबिश्वासनि गेजेरजों माहारिनि फारसे रेसपन्सिबिलिटि आरो माहारि दानायनि आदर्शखौ लानानै आवगायनांगोन आरो दिनैनि बे सानाव बर' हारिया लिभ एन्ड लेट लिभ बड'फानि आदर्शजों थां आरो थांनानै थानो हो बे मोन्थोरखौ लानानै आवगायबोदों आरो जों रावखौबो इनाय मावाखै आरो जोंनि सायावबो रावबो जाहाथे इनाय दा मावथों बड'फानि जि मोनसे हास्थायनाय बयबो खौसेयै आगान सुरनांगौ दिनै जोङो बबेबा समाव जोङो हारियाव गावस्रा गावस्रि जाबोदों हारियाव एना एनि जाबोदों थेवबो दिनै जोङो मोनसे हांख्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे माहारियारि आफादफोर सामाजिक गौथुमफोर बा धोरोमारि बिथिङावनो जा बा जोङो राजखान्थि बिथिङावनो जा जाहाथे जोंनि हाबा मावनायनि प्लेटफर्मा आलादा आलादाब्लाबो जों जाहाथे हारि आरो माहारिबाद हारिनि सार्थ हारिनि खौसेथियाव जोङो एखे लोगो भइस होनो हायो खौसेयै जों गारां बोनो हायो बे बाथ्राखौ बयबो सानलायोबा मोजां आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दसे समनि उनाव बे जायगायाव फैगोन आरो जों मिथिदों जे बिथाङा क'क्राझाराव दिनै गुबुन गुबुन हाबाफारि दङ बे हाबाफारिनि गिबि हाबाफारि हिसाबै बड'फानि बे थुलुंगापुरियाव बड'फाखौ
श्रद्धांजलि बिबार बावनो थाखाय बिथाङा बाहागो लाफैगोन बे जोंनि गोग्गानाय आरो बे मोनसे सन्माननि बाथ्रा आरो बिथांनि नैथि खेबनि थाखाय थुलुंगाफुरियाव बाहागो लानाया बर' हारिनि थाखाय मोनसे गौरब आत्मसन्माननि बाथ्रा होननानै जों सानो आरो बेखायनो एबसुनि दाबि आरो मानगोनां उरखावगोरा ब्रह्म मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि नाजानाय आरो हाबा मावनायनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रिया मोनसे गिदिर थांखि लानायनि गेजेरजों बड'फानि जोनोम सान 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै घोषणा होदोंमोन आरो बे घोषणा होनाय बायदि दिनै बिनि फालिनाय आरो खुंनाय फुरा आसाम लेभेलाव आरो बिटिआर लेभेलाव बिनि मर्यादा आरो बिनि प्रसारनि खामानिया सोलिगासिनो दङ आरो फिन खेबसेबाव थांनाय 31 मार्चआव दाबि दैखांनाय बायदियै एबसुआ फिन दिनै बे गोथार जि थैनाय सानाव दाबि दैखांगोन भारत सरकार आसाम सरकार गिबि मन्थ्रि बिथाङा बाहागो लागोन बिथांनो जोङो फर्मेलि जोङो मोनसे आपिल आरो दाबि लाखिगोन जे भारतनि सासे महान व्यक्ति हिसाबै बड'फाखौ भारत रत्नजों सन्मान होनानै नेशनेल लेभेलनि सासे माने रिकगनिसन जाहाथे होयो बे दाबिखौ जों गिबि मन्थ्रिनि गेजेरजों दिनैसिम फिन लाखिफिनदों गोजोन्थों। दिनै मे दिबस गासै मुलुगावनो गासै माने बुहुमाव मे दिबस फालिगासिनो दङ आरो श्रमिकफोरनि मोनसे दिन बे सानावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ रुंसारि जालांदों आरो बे समनिफ्राय लानानै 1990 मायथाइयाव बिथाङा रुंसारि जादों 91 मायथाइनिफ्राय जोङो बिथांनि बे थैनाय सानखौ जोंनि मोनसे माहारिनि मोनसे देरगानायनि मोनसे सान हिसाबैनो जों फालियो मानो होननानै बुङोबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे मुंल' नङा मोनसे बिसारधारा आरो दिनै बर' हारिखौ इयुनाव जौगाहोलांनांगौ गेरेमसा हारि दानांगौनि बेलायाव बिथाङा जि लामा दिन्थिलांदों जि गियान होलांदों बे लामाजोंनो जों आवगायलांनांगोन बेनि अनगायै जोंहा गुबुन राहा गैया बिथाङा बुंदोंमोन मा बर' हारिया मोनसे गेरेमसा आरो गोग्गोम हारि हिसाबै थांनानै थागोन नाथाय जों मास्टार रेस एबा गिदिर हारि जानानै जोंनि खाथि खाला थानाय गुबुन गुबुन फिसा फिसा हारि हारिसाफोरखौबो जोङो अनलांगोन आरो बिथांमोनखौ जोङो जौगालांनायाव मदद होलांगोन दा दिनै आसाम गभर्नमेन्टआ बिथांनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै स्वीकृति होजेनबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आरो जों दा एलायन्सनि इउपिपिएलनि मोनसे गभर्नमेन्ट आरो जों लुबैयो मा बिथाङा हादोर नाङैनो मोनसे गनायथि मोननांगौ जेरै बिरसा मुन्डा बबेबा समाव बिथाङाबो ब्रिटिशफोरनि हेंथायै दावहा नांदोंमोन गासै हादरनि गेजेराव बिथाङा हयतोबा दैदेनबाय लिडारशिपखौ होआखैमोन खिन्थु बबेबा जायगायाव बिथाङाबो ब्रिटिशफोरनि एगेन्स्टआव दावहा नांदोंमोन खिन्थु ब्रिटिशफोरनि एगेन्स्टआव दावहा नांनायखौनो गनायथि होनानै बिरसा मुन्डाखौ दिनै भारत सरकारा मोनसे विकसित भारत संकल्प जात्रा जे मोनसे खालामदोंमोन बिरसा मुन्डानि मुङैनो खालामदोंमन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ खालि बर'निल' नङा गोग्लैसोनाय हारिफोरनि मोनसे थुलुंगानि मोनसे फुंखा दा जेरैहाय झारखन्डआव थाङोबा तेलेंगानायाव थाङोबा उत्तराखन्डआव थाङोबा त्रिपुरायाव थाङोबा एबा नर्थ इस्टनि गुबुन गुबुन स्टेटआव थाङोबा आरो आसामनि माखासे ट्राइबेलफोर आरो गोदोसोनाय हारिफोर बड'फानि जे सोमावसारनाय बेखौ मोनसे आदर्श हिसाबै मानिनानै बिथांमोनाबो सोमावसारबोदों दिनैबो बिथांमोना मान होयो इभेन माने नागपुर बा महाराष्ट्रफ्रावबो गोबां जायगायाव बिथांखौ मान होयो दिल्लीयावबो होयो बे हिसाबै बिथाङा सासे हादोरनिनो थुलुंगानि फुंखा गोग्लैसोनाय हारिफोरनि दा नरेन्द्र मदिनि दैदेननायाव जे गभर्नमेन्ट सोलिगासिनो दं जों आं आसा खालामो खालि खावलायनायल' नङा आं मिजिंथियो दिनै नङा गाबोन बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ माहारिनि बा हादोरनिनो सासे दैदेनगिरि आरो गिदिर सुबुं होननानै गनायथि होगोन आरो बेनि गेजेरनाय आरो साननाय हनायफ्रा गोसारगोन दिनै इउ एन ब्रह्म ट्रास्ट जों दादों आरो आं जेला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन ट्रास्टखौ फरायसा आफादनिफ्राय दानाय जादों आरो बेनि गिबि चेयारमेना जाहारेव रेवा नार्जारि बिथाङानोमोन आरो बिथांनि दिननिफ्राय लानानै उनाव आं चेयारमेन जादों बिथांनि मुङाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव जों दिनै एवार्ड होयो सल्जार अफ हिउमेनिटि एवार्ड आरो दिनैसिम गोबांनो होनाय जाबाय साब्रै साबासोया बर' मानसि गुबुनफ्रा गासिबो गुबुन भारतनि खना खनला थानाय महाराष्ट्रनिफ्राय लानानै लादाखसिम अन्ध्र प्रदेशनिफ्राय लानानै दिल्ली वेस्ट बेंगल उरिष्या आरो नर्थ इस्टनि गासै स्टेटनिफ्राय दिनै गोबां मानसिनो जों एवार्ड होनायनि दारैहाय
बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ मावनाय दांनायखौ मोनसे भारतनि बे मोनसे गोरों समाजनि गेजेराव जों फोसावनो हादों जायनि थाखाय उपेन्द्र ब्रह्मखौ दिनैहाय बयबो गनायथि होनो गोनां जादों आं मिजिंथियो दिनै नङा गाबोन मोनसे नेसनेल लेभेलनि रिकगनिसनखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनगोन आरो बिनि थाखाय जोङो खावलायो नैबे जायगाखौ फोजोबखांनायनि खामानिया सोलिगासिनो बेवहाय दासो स्टार्ट जाबाय आङो वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टनि मिनिस्टार जानायनि उनाव मुख्यमन्त्रिया आंनो 5 कोटि थाखा होदों बेखौ डेभेलप खालामनो थाखाय 5 कोटिनि कनस्ट्राक्सन वार्क जाबाय थादों बाहाय मेनलि इन्टारनेल रड ड्रेन आरो गेट आरो बेनिफ्राय जेराव फबनाय जायदों बेखौ जों फोसाबनायनि आरो बै जि मोनसे पाब्लिक फांसननि थाखाय प्रग्रामनि थाखाय जिखिनि डायास लुनाय जादों नेक्स्ट फेजआव जोङो एमपि थियेटार हयथ'बो बानायगोन बाय 2000 बा 2500नि जे मोनसे सफिस्टिकेटेड एमपि थियेटार बाहाय प्रग्रामबो खालामनो हागोन कालचारबो खालामनो हागोन थ' बिनि थाखाय आङो 5 कोटिखौथ' अलरेडि रिलिज खालामबाय आरो फैसाया आंनि आखायाव मौजूद दं चिफ मिनिस्टारा बुंदों 3 कोटि होबाव 3 कोटिखौ नैबे इलेक्सननि उनाव होगोन आरो बिटिसिआ 2 कोटि होगोन 10 कोटिनि प्रजेक्ट सोलिगासिनो दङ आरो नै दा फार्स्ट फेजनि जि 5 कोटिनि प्रजेक्ट बेथ' आरो गोख्रैनो जोबगोन 2024नि गेजेरावनो खिन्थु बेथ' 10 कोटियानो जथेस्थ' नङा मोनसे मालाबा सापज हमनानै लादो जे नरेन्द्र मदिया बेखौ मोनसे नेसनेल लेभेल रिकगनिसन होबाय अथबा बाहायथ' 600 कोटिनि प्रजेक्ट सोलिनो हागौ थ' दतमा आबा जोंनि क'क्राझाराव बियो मोनसे गोनांथार जायगा जागोन दतमाया बेजोंनो डेभेलप जालांबाय थागोन मोनसे मास्टार प्लेन दं बाहाय बेनिखायनो जों जि हायो जेसेबां सुबिदा फैदों मावग्रोबाय थादों इलेक्शन केम्पेइननि थाखाय फैगोन बेहा मोनसे शेड्युल इलेक्शन केम्पेइननि प्रग्राममोन खिन्थु मोनसे कइन्सिडेन्स जाबाय दिनै 10 मेबो ओंखायनो फैनाय नामै बाहायनो हेलिपेडआव नामायगोन जेला बिथाङा बिबार बावगोन आरो बिथाङा बेनो फटम दङ सिगाङावबो बेयो फैनानै बाहाय बिबार बावफैखांबाय दा बड'फाया बयनिबो मोनसे गनायथि मोननाय सासे दैदेनगिरि खालि बर'फोरनिल' नङा दिनै आसामाव गासिबो हारियानो बिथांखौ स्कुल कलेजफ्राव मानिनो हमदों बे बिराद गिदिर बाथ्रा जोंनि ट्राइबेल हारिनि कुनु नेता दैदेनगिरिखौ दिनै आसामाव भीमबर देउरिनि अनगायै भीमबर देउरिखौबो जोङो मानियो थिगैनो मोनसे लिमिटेड एरियाफ्राव खिन्थु बड'फाखौ गासिबो एरियायावनो मानियो गोजोनथाव खौरां 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाखि गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजादनानै लानानै फैदों चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजादनानै लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्रा बास महिन्द्र स्कर्पिय' महिन्द्र थार एक्सेल 6 नेका बेलेनो स्विफ्ट डिजायर टाटा पान्च वागनार एल्ट' केटेन सेलेरिय' इग्निक एल्ट' केटेन एक्सेलआइ महिन्द्र ट्रेक्टर अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511 6900079427 9394649601 8822322296 7002837 061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन।